Thank you.
गाबोननि खोनादों स्टार्ट खालामनो गारिखौ फोसावो नालाय आरो जों साबेसे नायगोन अन्थाइ थाफा अन्थाइ थाफा मिथियो मामोन बेयो बावखुंग्रि हाजोनि अन्थाइ थाफायाव बावखुंग्रि गाखोहैदों नामा गाखोहैयाखै ना गाखोदों हंगादुं नाम गोलैना गाखोदों अन्थाइ थाफायाव जाय जाय गाखोदों लिरदों नामा एलाइसो बेयावनो दङ ना दङ मोजां दे मोसानोसै ने
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn